बेबायदि मोनसे जोंनि उदालगुरियाव मोजां गाज्रि थासारि मोनसे सोमजिदों बेखौ रिसार्चखौ माबायदि खालामनाय जाखो बेखौ खबर मोननानै आंबो नायफैदोंमोन नायफैनानै दा दुखु मोनबाय जिहेतु जोंनि मोनसे धोरोमनि थानसालि बेखौ मैया थांनाय हरावहाय मा रोखोमै हरखाबै बिदि खामखो बेखौ मोनसे सन्देह दङ दा जियानो जाया मानो माने बिदि जोंनि धर्म अनुष्ठानफोर बिदि जानायाव जों बहुद माने आं दुखु मोनदों आरो माब्लाबाबो जोंनि उदालगुरियाव बिदि धोरोमनि बेलायाव बिदि सावलायनाय बा जों बिदि गाज्रि थासारि जों सोमजिनाङा आरो जुदि जों मोनसे जायगायाव जों ओरैबायदि मोनसे जाथि गस्थि आरो बेयाव बहुद बिबांनि धोरोमनि दं मोनसे मोजां बेयाव सोमोन्दो थालायनानै जों बेयाव रायजो जालायनायाव आरो बिदिनो सोरबा जुदि गाज्रि मानसि जुदि बिदि खालामनानै जोंनि थासारिखौ गाज्रि खालामनो सानदोंब्ला बिथांमोनहा गोजानाव थानांगौ आरो जों मोजां मोनसे सोमोन्दो थालायलायनानै जोंनि बे ओनसोलाव जों मोजां सान्थि खौसेथि लाबोनानै जों रायजो जानांगौ आरो बेयाव बिभिन्न माने जाथिफोर दङ गुबुन धोरोमनि मानसि दं बेफोरजों जेरै जों मिलायनानै संसार जानो हागोन बेखौ जों बोरै गोजोन रायजो जालांनो हागोन बेखौ जों बयबो सिन्था खालामलायनानै मोनसे मोजां थासारिखौ लाबोनानै जों बे उदालगुरि रायजोआव जोङो बयबो मोजां परिबेक लाबोनानै जोङो फैबाय थानाय दिनफ्राव मोजां खामानि मावनांगोन आं बेखायनो दिनै बेयो जायगायाव फैनानै नायफैनानै दुखु मोनदों आरो दुखु मोननानै आं बेखौनो फोरमायदों जाय मानसिया बेबायदि खामानिखौ मावदों बे मानसिखौ जों उसित माने जुदि शास्तिखौ जों मोननायखौ आं लुबैदों जियानो जाया मानो बिदि धोरोम आफादफोरखौ बा धोरोमनि थानसालिफोरखौ बिदि खालामनाया मोजां जायाखै होननानै आंनि गोसोनिफ्राय आं सानो। आच्चा जों खोनानायाव नैबे आम्बागाव ओनसोलाव बारंबार बेबायदि जाथाया जाबाय थादों होननानै बुंदों मालाबा सोरनिबा गय दानफायना गालांनाय मालाबा माइ सावनानै गालांनाय बेबायदि जायो होनना बुंबाय थादों बे बिथिङाव नोंथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै मा खावलायगौ प्रशासननिसिम? आं बेनि सोमोन्दै आङो गेजेराव आङो मोनथिदों बबावबा सोरनिबा माइखौ हानानै गालांदों सोरखौबा सावनानै गालांदों बिदि मोननै मोनथाम बे आम्बागाव एरियायाव सोमजिदों खिन्थु आं प्रशासनखौ आङो खावलायनो सानदों बेफोरखौ जोङो स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ सोरबायदि मानसिया बिदि खामानिखौ मावदों बेखौ एक्सन लानानै जोङो जुदि सास्ति होआब्ला सानसे नङा सानसे बिदिनो आरो बारायलांबाय थागोन बेखायनो दा फिसा जानाय घटनायावनो जों जुदि फोजोबनानै लाखियामोनब्ला जों आरो बिदि गिदिर घटना जानो हागोन आरो बेखायनो जों आं प्रशासनखौ खावलायदों दिनैनि नैबे बेलायावबो प्रशासना मोजाङै जुदि एक्सन लानानै जुदि सोर मा खालामदों मोजां तदन्त खालामनानै जुदि जोङो हमनानै जुदि सास्ति होआब्ला आरो फैबाय थानायफोराव बिदिनो माने बेलेग नङा बेलेग माबा मोनसे जुदि आरो बिदि घटना जायोब्ला जोंनि जायगाया माने असान्ति जानो थांगोन आं बेखायनो असान्ति जानायखौ जों रावबो लुगैया बेखायनो जोङो माने सान्तियाव थानो थाखाय बयबो लुगैयो बेखायनो आङो प्रशासनखौ खावलायदों बिथांमोना गावसोरनि खामानिखौ मावनानै जाय मानसियानो मावा मानो बेखौ जोङो सास्ति होनानै जोंनि आयेननि माबायाव आखायाव लाबोनांगौ होननानै आं खावलायदों।